गिबियावनो दिनैनि नैबे समाव चिरां जिल्ला काराटे एसोसिएशननि सेकेन्ड जे कम्पिटिशन बे कम्पिटिशनाव बाहागो लानाय साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननि गार्जेन आरो नायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होग्रोयो। बेयाव सरकारा गोसो होयैनि बाथ्रा नङा। बाथ्राया जाहैबाय जे अलिम्पिक एसोसिएशना बबेबा गेमखौ बेसेबां गनायदों गनायाखै बिनि सायाव मोनसे बाथ्रा दङ। दा आं नुदों जे काराटेखौबो मोनसे समाव गनायनानै लायाखैमोन अलिम्पिक एसोसिएशना। दिनै नुबाय जे अलिम्पिक एसोसिएशना काराटेनि माखासे फर्मखौ गनायनानै लाबाय। थारमाने बे गेम हिसाबै बेयो स्वीकृति मोनबाय, गनायथि मोनबाय। दा गनायथि मोननायनि उनाव सरकारनिफ्राय निस्सय नोजोरा गोग्लैगोन। मानोना अलिम्पिकआ गनायाबा सरकारा हारसिं गनायनानै जेबो खामानियाव नांनाय नङा। मानोना अलिम्पिक एसोसिएशना गनायोब्लासो बै गेलेगिरि बिथांमोनखौ सरकारि बिथिंनिफ्राय माखासे सुजुग सुबिदा होनानै बेखौ गेलेहोनो हायो। नङाबा जेखौ एसोसिएशना गनायाखै अलिम्पिक एसोसिएशना बेखौ एनकारेज खालामोब्ला बै गेलेगिरिफ्रा इयुनाव ओरैनो बेखारै थानांनो हागौ। दा बे खारनावनो हयथ' सरकारि बिथिंनिफ्राय नैबे काराटे टाइकन्ड' बा बेबायदिनो कम्फु माखासे बुस्थुखौ सिगांफ्राव एनकारेज खालामनायखौ नुवाखैमोन। नाथाय आथिखालाव जितु अलिम्पिकआ गनायबाय जेला बेखौ निस्सय एनकारेज खालामगोन। आरो जितु बियो सेल्फ डिफेन्सजों लोगोसे बिनि देहायारि आरो मेलेमारि मोनसे गेवसारनाय निस्सय जायो। मानोना बेयो ओरैबायदि मोनसे गेम जायजों नोङो देहानि गासैबो माने जराफ्रा नोङो देमजोबनांगौबा बियो मुभमेन्ट जाजोबनांगौ। आरो जेला बे मोदोमनि देहाफ्रा मुभमेन्ट जाजोबो जराफ्रा, अब्लाना बे सासे मानसिया नोङो राफोद देहा मोननो हायो। राफोद देहा जायोबा राफोद मोनसे मेलेम जायो। राफोद मेलेमा समाजनि हयथ' मोजां खामानि मावगोन, दा देशनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावगोन। बेखायनो मिजिं खालामदों दा नैबे काराटेनि गेजेरजोंबो जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफ्रा पुलिस मिलिटारियाव बिथांमोना जाहाथे गावनि थांनानै थानो थाखाय साख्रि मोनहैथों। आरो बे अलिम्पिक गेम जाहैनाय लोगो लोगोनो बिनि गेजेरजोंबो जाहाथे मेडेल लाबोनानै देशआ जाहाथे मोनसे मोजां मोनसे नाम खामायनो हाथों, ओनसोला नाम खामायनो हाथों, न'खरा जौगाथों आरो बेक्तिगत भाबै बिथांमोना माबा मोनसे सुबिदा मोननो हाथों। आं बेखौनो मिजिं खालामो। बेयाव थांनाय सर्बानन्द सरकारनि आमोलावनो जे नोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकजों लोगोसेयैनो सत्रफोरनि हाफोरखौ एनक्रच खालामनाय, फरेस्ट हानिखौ एनक्रच खालामनाय, बेफोरखौ एभिक्सन खालामनायनि मोनसे थांखि दंमोन। आरो बेयो जितु आयेनावनो दंखायो आरो बेबायदि खामानि मावनांगौ। लासै लासै सम नायै सम बेखौ सरकारि बिथिंनिफ्राय खालामबाय थानाय जादों। नंगौ, दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेयो आयेन बायदियैनो होबथा जानांगौमोन। नाथाय गोबां खारनाव माखासे मोनथिसयै माखासे खारनाव बेफोरो एनक्रच जाबाय। खोब सम्भब दिनै जोंनि सरकारा बिनि बागै थांखि जितु दङ आरो बेखौ सुजुग सुबिदानि नायनानै निस्सय जायफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव एन्टाइटेल नङा, बे एन्टाइटेल नङि सुबुंफोरखौ दाउथ्रो होनानै बहाबा बोथ्रोदनानै दोननाय, बा बिथांमोनहाबो जायफ्रा एन्टाइटेल नङा बिथांमोनहाबो गावनो गाव आयेनखौ भंग खालामाजासे जुदि आयेनखौ मानिनानै थायो, बे हयथ' बयनिबो थाखाय वेल एन्ड गुड। बेखायनो दिनै सरकारा बिनि बागै खामानि निस्सय मावगोन, बे मावैनि बाथ्रा नङा। बेखायनो आं फोथायो जे फैबाय थानाय समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बियो निस्सय एन्टाइटेल नङै सुबुंफोरा बेयाव जेबो सुजुग सुबिदा मोननाय नङा, बा बिथां हा हु मोननायनि जेबो राइट्सआनो गैखायाबा बिथांमोनखौ बेनिफ्राय बोखारनानै बहाबा मोनसे दोरोद होनायनि खामानि बे निस्सय जागोन आंहा फोथायनाय दं।